दिन सिगां अरनि जाग्रा लांमा जथांमानि बयस प्राय गंगानो बावतुर दियातु बिसिङावनि कियाबाथिनि थानसानो बेलायखिनो हामजागौ थानसानो बेलायखिनो जाजागौ बिफ्रासानि हामारिनि बागै थैया सिगां जराबो वानसगै अरनि जेराय खनायरावनो जतन दैदुलि दंमानि हठात साके बुनि अमर बुंखाबा बयस बुंखाबा बुनि बेमार जीवन साकायसे बेमार नि बिसिंति हायनो याकारि थाका हायनि बागै जों जतन खा खामजा जों बेलायखिनो खा खामै जों सुबरा बागै मा फायगा बंखा गलुनि साजलावफ्रा अरदायखौ जायते खुसि जतन दङ अर जे दंनाय जतन फायमान जाबाय Darah angka ini nih bumungkai. Angka ini orang jeng nubu tamu jenis yang disar sok aja. Tam nih bagi payment. Sabu suwa payah mana? Angka thina ini umur besar kan? Nin tamu kelai? Angka tamu ini thima nih, saya nama. Tamu rugi. Itu sekarang jaundice angka. Jaundice Korea usubu. Semua ni ulang lagi. Nogo dah thina, kasih dulu. Nogo.